हेलौ लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गासैखौबो बराय हरबाय लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों अर्गे मोशन पिक्चार्स प्रेजेन्स बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअ जाय मिउजिक भिडिअनि मुङानो जादों मा होननानै बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फावखौ खालामदों लिंसार बसुमतारी फुजि सुदेम सना विवेक मनीषा एंकल शिवराज आरो लोगोसे गोबां फाव खालामगिरिफ्रा फावखौ खालामदों आरो बेनि मेथाइखौ रोजाबदों सोमखोर दैमारी लोगोसे इलिसा बर' लिरिक्स टनखौ होदों सोमखोर दैमारी बिथाङानो मिउजिकखौ खालामदों आर्लियास नार्जारी डिअपि खालामदों बडा केरकेटारी मुवायाव दङ सनाम ब्रह्म करियग्राफखौ खालामदों बिग्राय बसुमतारी लोगोफोर बे मिउजिक भिडिअआ मोसा सावथुननि अफिशियेल मिउजिक भिडिअ जाय मिउजिक भिडिअखौ जुदि नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला अर्गे मोशन पिक्चार्स चेनेलाव बयबो थांनानै नायहैब्लानो जाबाय बे मिउजिक भिडिअखौ बावैसो रिलिज खालामनानै होदों नोंथांमोना जुदि दासिमाव नायालासिनो थादोंब्ला बयबो नायहैदो बे मिउजिक भिडिअआ जोबोद मोजां जादों आरो बेनि मोसा सावथुनखौ सोर नोंथांमोना नायनो थाखाय जोबोद एक्साइटेड जानानै दङ बयबो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो लोगोफोर बेनि जेब्ला फुल भिडिअखौ रिलिज खालामो अब्ला आं बेनि सायाव गोदानै मोनसे नोंथांमोननो आपडेटनि गेजेरजों फोरमायबावगोन लोगोफोर लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान एलबाम आरो फिल्मफोरनि आपडेटखौ मोनबाय थायो थेंक्स फर वाचिं नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय